खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा मावखुलि गाग्लोबनाय जाथायजों 60निबो बांसिन दायनिगिरिफोरखौ खाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला 15 दायनिगिरिखौ खाबाय। क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव इन्टारनेट बन्द जानायनि जाउनाव गोबां सुबुंफ्रा मोगा-मोगि जानांदों। मख'जाथावदि बिटिसिनि दुंहाव थासारिनि थाखाय बेबादि इन्टारनेट सिबिथाय बन्द फोसावनाया 6 दाननि गेजेरावनो बिटिसिआव खेबनै इन्टारनेटनि सिबिथायखौ बन्द खालामनो गोनां जाबाय। थारैनो बिटिसिआव मानो गले-गले बेबादि जाबाय थाखो? मख'जाथावदि आयेन बेरेखा हाग्रा सिफायनायनि दायाव एबा हा दखल खालामग्रा सा 25सो सुबुंफोरखौ हाग्रा बिफाना हमना लाबोदोंमोन। बेनि हेंथायै चिरांनि रुनिकाटा फरेस्ट रेन्ज मावख'आव दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन माखासे सान्थालि हारिनि सुबुंफोरा, जेराव चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामायाव माखासे सान्थालि सुबुंफोरा आयेन बेरेखायै हाग्रा सिफायनानै न' लुनो नाजानायखौ नुना हाग्रा बिफाननि मावथिफोरा 10 एप्रिल खालाराव गासै सा 25सो सान्थालि सुबुंफोरखौ हमनानै लाबोदोंमोन आरो बेखौ बिथा खालामनानै सान्थालिनि माखासे आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव सान्थालि रायजो राजाफोरखौ लानानै रुनिकाटा फरेस्ट रेन्जखौ गाग्लोबो। बेरफारसेथिं मैयानि रुनिकाटानि जानाय जाथायखौ लानानै गिबि खेबै खुगा बेखेवदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो दि बिथाङा बुंदों, बिटिसिआव हाग्रा बिफाननि आयेना जोंनि आखायाव गैया। बेनिखायनो समबाराव मोनसे बिफानारि रिपर्ट लागोन आरो बे रिपर्टखौ आसाम सरकारनो गथायगोन आरो बे रिपर्टनि बिथायावनो सोरखारा आयेननि राहा लागोन। दायो साननो गोनां बाथ्राया बेसोदि बिटिसि ओनसोलनि हाग्रा ओनसोलाव दखल खालामनानै थाग्रा सान्थालिफोरखौ एभिक्सन खालामगोन ना बिटिसि खुंथाय आरो आसाम सोरखारा मा बेबस्था लागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। 131थि एमेन्डमेन्ट बिलआ लकसभायाव पास जानो हायैनि सानसे उनावनो कंग्रेसनि दैदेनगिरि प्रियंका गान्धीआ दाबि खालामदों आरो बे समाव अजद खालामदों। बिथांजोआ बुंदों दि लकसभानि दानि गोहोखौ नोजोर होनानै सोरखारा आइजो रिजार्भेशन एक्ट 2023 खौ मावफुंनांगौ। मिरु सोरखारखौ आइजो रिजार्भेशननि मुङाव हादोरनि जथाय दाथायखौ सोलायनो थाखाय खैसार खालामदों होननानै अजद होनानै बुङो प्रियंका गान्धीआ। चिरांनि दालिगावआव थानाय रुंसारि प्रेम सिंह ब्रह्मनि ट'माव 20थि प्रेम सिंह ब्रह्मनि थैनाय सान फालिदों। आलारि प्रेम सिंह ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बादियैनो दिनैबो चिरां जिल्ला दालिगावआव थानाय रुंसारि प्रेम सिंह ब्रह्मनि ट'माव 20थि प्रेम सिंह ब्रह्मनि थैनाय सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बादियै फुंबिलियाव रुंसारि प्रेम सिंह ब्रह्मनि ट'माव मान बावनाय आरो सानजौफुआव सावरायमेल बानजायो। बे हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे बारग' आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, मन्त्रि चरण बर'जों लोगोसे बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि इएमफोराबो बाहागो लादों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि सिदलायाव खुंनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंना होयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नन्देश्वर बर' बिथाङा। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि रंजालि बैसागु फालिथाय आरो रंजालि बैसागु फालिथाय आफाद बरमानि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंना होयो देवबार रामसियारि, गाहाय फोरोंगिरि बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सुबेनजित रामसियारि, आफादगिरि खुंगा 15थि रंजालि बैसागु फालिथाय आफाद बरमा मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय लोगोसे गोथैसि बावनाय हाबाफारिखौ मावफुंना होयो जगेन रामसियारि, रेडिअ' महरगिरि उमेश चन्द्र बर', लेङाइ आफादगिरि खुंगा 15थि रंजालि बैसागु फालिथाय आफाद बरमा बिथांमोना। लोगोसेनो गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनानै आलांगा मोसानाय हाबाफारिखौ हांख्रायनाय लेखायै मेथाइनि गेजेरजों बेखेवना होयो फैला जेबरगियारि, महरगिरि बर' सावथुन मुलुगनि बिथाङा। हांख्रायनाय लेखा गोबां जाखांफुनाय महरगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला
लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो
फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।